खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव आसाम आयेन आफादनि रां बावजाया मैया सानसे सिगां थामहिनबा थांनाय 19 फेब्रुवारि खालि 5 बोसोरनि जोबथा रां बावजा जुथुमाया जोबनानै थांबाय आरो 5 बोसोर एमएलए बिबानाबो जोबनो थांगासिनो दं। नाथाय बे 5 बोसोराव जोंनि बर' हारिनि एमएलएफ्रा दैदेनगिरि राजखान्थिनि नेताफ्रा सोर मा खामानि मावखो बर' हारिनि थाखाय मा बावगार जाथावै खामानि मावखो बेखौ नोंथांमोननि गेजेराव जों साफानि उनाव साफा लाना फैगोन। जों गिबियावनो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि गेजेराव एमएलए जानानै आसाम आयेन आफादाव बाथ्रा बुंनाय बिटिसि ओनसोलनि थाखाय जौगानाय खामानि मावनाय बेखौ लानानै साफ्रोमबो एमएलएफोरखौ लानानै एमएलएनि ओनसोलखौ लानानै बिधान सभा बियाबखौ लानानै जों नोंथांमोननि गेजेराव लाना फैगोन। जों गिबियावनो लाना फैनो सानदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि थामहिनबा भेरगाव बिधान सभा बियाबनिफ्राय देरहानानै थांनाय एमएलए बिश्वजित दैमारी थामहिनबा आसाम आयेन आफादनि सासे गोख्रों बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथांनि थांनाय 5 बोसोरनि मावनायखौ जों नोंथांमोननि गेजेराव लाना फैनि। बिथाङा बर' हारिनि थाखाय मा अबदान होलांखो बे 5 बोसोराव बिथाङा बर' हारिनि थाखाय मा जारिमिन सोरजिलांखो बिथाङा बर' हारिनि थाखाय माबायदि जौगानाय खामानि मावना फैखो आसाम आयेन आफादनि फोथाराव। नंगौ बे समाव जों जायखौ जों दिनै गोग्गानाय लानांगोन जाय बिश्वजित दैमारीनि बर'नि थाखाय मोनसे जारिमिन सोरजिबोनो हानाय आसाम आयेन आफादाव बेखौ जों माब्लाबाबो बावनो हानाय नङा। मानो होनना बुङोब्ला बिथाङा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि जानायानो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिन। बेजों लोगोसे बिथाङा मोनफानि उनाव मोनफा आसाम आयेन आफादनि दरखं आसाम आयेन आफादनि लांगोनाफोराव आसाम आयेन आफादनि मावख'आव गोबां बर' हारिनि जारिमिन सोरजिना गारबोबाय। दानिया फैदो बिदिब्ला मा जारिमिन सोरजिना गारबोखो मानाव गेदेर बिश्वजित दैमारी थामहिनबा मानाव गेदेर आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि गाहाय बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथाङा। गिबियावनो जों नोंथांमोननि गेजेराव लाना फैनि आयेन आफादनि लांगोनायाव बिश्वजित दैमारीनि नाजानायाव लांगोनायाव मा खालामदों बिथाङा खालामदों आसाम आयेन आफादखौ बर' रावजों देबनागिरि हांखोजों ब्ला नुजानाय बे समाव बिथाङा बर' हारिनि थाखाय जारिमिन सोरजिबोनो हाबाय एबा बेबायदि बर' हांखोजों बर' रावजों लिरना गारबोनो हानाया जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे बावगारनो हायै जारिमिन जानानै थांबाय। बे समाव जाय बिधान सभा बियाबनिफ्राय बिश्वजित दैमारी बिथाङा देरहाना थांदों एबा बिथाङा जाय बियाबावहा देरहादोंमोन बै बियाबनि थाखाय मा मावदों मा मावाखै बेसेबां दालां मावदों बेसेबां लामा बनायदों बेसेबां बिल्डिं बानायदों जों बेखौ नोंथांमोननि गेजेराव जेबो बुंनो थाङा। नाथाय बिथाङा आसाम आयेन आफादनि गेजेरजों मा सोरजिनो हाखो बेखौसो नोंथांमोननि गेजेराव लाना फैगोन। बेनि उनाव आयेन आफादनि लांगोनायाव ब्ला बर'नि रावजों लिरनायनि अनगायैबो नैथियाव आरोबाव बयनिख्रुइबो देरसिन होनना बुंनांगोन जेराव बर' हारिनि जारिमिन जाय जारिमिनखौ जों दिनैसिमबो जोंनि बर' हारिनि गोबां सुबुंफ्रा जोंनि ट्राइबेल हारिनि गोबां सुबुंफोरा डिमापुराव बायखोन्दा नोगोरखौ जों नायनो थाङो। बेनो जाहैबाय आयेन आफादनि दरखं मोखाङाव बर'नि जारिमिनारि खुन्थिया जायखौ जों थांनाय बर'नि बायखोन्दा नोगोराव जों नुनो मोनो। बर' हारिनि मोनसे जारिमिन बै जारिमिननि जा खुन्थिया जा पिलार बे पिलारखौ अराय समनि थाखाय गायसनना गारबोबाय बिश्वजित दैमारी बिथाङा आयेन आफादनि मावख'आव। थारैनो बेबो जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोरैनो बावगारनो हायै मोनसे जारिमिन आरो बिथाङा बे जाबायदि मावनानै गारबोदों आयेन आफादाव। मानो होनना बुङोब्ला आसाम आयेन आफादाव जोंनि बर' हारि बायदि गुबुन ट्राइबेल माहारिनिफ्रायबो बुंथिगिरि दैदेनगिरिफोर दं। नाथाय बिथांमोना बेबायदि हादों हायाखै आं बेखौबो बुंनो थांला। थामथियाव जाबाय बर'नि हारिमुवा आबुं जायगा मोनबाय आबुं जायगा मोनदों। थांनाय 5 बोसोराव आयेन आफादनि गाहाय बुंथिगिरि जाबोनानै बिश्वजित दैमारी बिथाङा जोंनि बर' हारिनि हारिमु मोसानाय बागुरुम्बा दावस्रि देलाय आयेन आफादनि मोनफ्रोमबो मेल जुथुमा जानाय जायखिजाया मेल जायोब्ला जोंनि बर' हारिनि हारिमु मोसानाय बागुरुम्बाया गिबि जायगा मोनहोनो हादोंमोन मानाव गेदेर आसाम आयेन आफादनि बर' हारिनि सासे गोख्रों दैदेनगिरि बर' हारिनि सासे गोख्रों एमएलए बिश्वजित दैमारी बिथांनि नाजानायाव। आरो बेनि उनाव ब्रैथियाव जाहैबाय
जोंनि बर' रावजों साफ्रोमबो एमएलएफ्रा जाय बिथांमोना देरहानानै एमएलए जानानै थाङो बिथांमोना एसामिस रावजों नङा बर' रावजों बिखाफोर दानानै बाथ्रा बुंनो हानाय बिखाफोर दानानै बर' रावजोंनो फिननाय आरो दान्थे बिदान्थे खालामनो हानाय बेखौबो खालामबाय मानाव गेदेर बिस्वजित दैमारि बिथाङा बर' रावखौ दानस्लायनो थाखाय बेनि उनाव आरोबाव बर' रावखौ दानस्लायनायनि खामानियाव लोगोसे बर' हारिनि गोबां लाइमोनफ्रा बे समाव जों माखासे सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला 50निबो बांसिन बर' लाइमोनफ्रा आसाम आयेन आफादाव साख्रि मोननो हाबाय बर' राव दानस्लायनाय गुबुन गुबुन एसामिस इंलिश बायदि बायदिनिफ्राय राव दानस्लायनायाव गोबां बेजों लोगोसे आरो माखासे बिफानावबो बर' लाइमोनफोरखौ खमैबो 50निबो बांसिन बिथाङा साख्रि मोननायनि राहा खालामना होनायखौ जों माखासे सुलुंनिफ्राय मिथिना मोनो थारैनो बेफोर जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव होनना बुंनांगोन बेनि उनाव जाहैबाय जोंनि बर' खौरां बिजों बे बर' खौरां बिजोङा माब्लाबाबो गुवाहाटी बायदि सोहोराव आयेन आफाद बायदियाव जायगा मोननो हायाखैमोन नाथाय बिस्वजित दैमारि बिथाङा जोंनि बर' बिजोंनि जा खौरां बिजों जा निउस चेनेलफोर निउस चेनेलनि बिगोमा निउसनि एबा खौरां बिजोंफोरनि जाबायदि रिपर्टारफोर एबा खौरांगिरिफोर बिथांमोनखौबो बे बर' खौरां बिजोंखौबो बिस्वजित दैमारि थामहिनबा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा आबुङै बर' खौरां बिजोंखौ जायगा मोनहोदों आसाम आयेन आफादाव जेराव जोंनि बर'नि खौरां बिजोंफोरा बिखाफोर दाननानै खौरांगिरिफ्रा बै आसाम आयेन आफादाव रां बावजा जुथुमा जायोबा जायखिजाया मेल जायोब्ला थांनानै खौरां खालामहैनो हानाय बेखिनि राहाखौ आबुङै खालामना होदों जोंहा बिस्वजित दैमारि बिथाङा जेराव बे समाव मानाव गेदेर आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा बड'लेण्ड बुब्लिखौबो एबा बड'लेण्ड बुब्लिनिफ्रायबो बे समाव बिथाङा हांख्रायनानै जेराव जोंनि खौरां बिजों फोसावनो थाखाय राहा खालामना होदोंमोन मोनसे समाव बेखौबो जों बावगारनो हाया बेजों लोगोसे आरोबाव बयनिख्रुइबो देरसिन जारिमिन सोरजिना गारबोनाया जाहैबाय बर' हारिनि गुबै धोरोम बाथौ धोरोमनि जा सिजौ दंफां जा सिजौनि बेराफोर बे सिम्बलखौबो गायसनना गारबोदों आसाम आयेन आफादनि लांगोनायाव थानाय हस्टेलनि माखासे बिल्डिंफोराव नंगौ बर' हारिनि जा गुबै धोरोम बाथौ धोरोमनि सिजौनि सिम्बलखौबो बिथाङा बिल्डिंआव सिम्बल आखिना गारबोनो हाबाय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा बे समाव आं दहायनो फोरमायबावदों एबा फोरमायखादों दि बिस्वजित दैमारि बिथाङा भेरगाव बिधानसभा बियाबाव मा दालां बानायदों मा लामा बानायदों मा जौगानाय मावदों आं बेखौ बुंनो थाङा नाथाय बिथाङा दि बर' हारिनि थाखाय मा जारिमिन सोरजिना गारबोनो हाखो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि जानानै 5 बोसोर बुंथिगिरि जानानै माबायदि जोंनि बर' हारिनि मोनसे साननो हाथाव एबा बर' हारिनि मोनसे गोख्रों जारिमिन जाय जारिमिनखौ जों दिनै जेब्लायबो गोसोखांनांगोन जेराव गोबां हारि माहारिफोर दं बिथांमोननि गेजेराव जे जोंनि बर' हारिनि रावा जायगा मोनदों बिथांमोननि गेजेराव दि जोंनि बर'नि हारिमुवा जायगा मोनदों बिथांमोननि गेजेराव दि जोंनि जारिमिन जा बायखोन्दा नोगोरनि जा राजा फोलेरफोरनि मोनसे खुन्थिया बेखौ गायसनबोनो हादों जेराव बर' बिजोंनिफ्राय गोख्रों जों बाहागो लाहैनो हादों बेखौ जों बिथांनि बे मावना गालांनायखौ जों बावगारनो हाया बेबायदिनो जों साफा जोंनि बर'नि जा दैदेनगिरि जोंनि बर' हारिनि गेजेराव सासे केबिनेट मिनिस्टार दं जोंनि बर' हारिनि गेजेराव आरो गासै सा 15 एमएलएफोर दं बिथांमोननि सायावबो थांनाय 5 बोसोराव मा मावलांखो ओनसोलाव मा जौगानाय लाबोखो बेखौ नोंथांमोननि गेजेराव साफा नोंथांमोननि गेजेराव लाना फैगोन दानिया बुंदों नोंथांमोना थांनाय 5 बोसोराव जोंनि बर' हारिनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा बेबायदि बर' हारिनि जारिमिन सोरजिनानै गारबोनायनि सायाव नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों मा फोरमायगोन नोंथांमोना जोंनि बे खौरांनि जा कमेन्ट सेक्सन बे कमेन्ट सेक्सननि गेजेरजों नोंथांमोना फोरमायहरदो